खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ गहपुर हालामनि हाइजेंबारि गामिनि थागिबि मलेन दैमारिया गोमानानै दं। थांनाय मैयानि हराव 8 रिंगासो समाव नखरनिफ्राय बायजोआव थांनो होननानै ओंखारनायानो फोथार फारसे गोबारै खारलांनानै दासिमबो नखर फारसे फैफिननो रोङाखै होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि नखरनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला मलेन दैमारिया गहपुरनि हाइजेंबारि गामिखौ नागारथ'नानै बिश्वनाथ सारियालि उदांस्रि गामियाव 20 बोसोरसो रायजो जाहैबायमोन। नाथाय दुखुनांथावदि बे गामियाव 7 सानसो सिगांनिफ्राय लोमजाबाय थादोंमोन होननानै फोरमायदों मलेन दैमारिखौ। बेनि थाखायनो गहपुरनि नखर गाहायाव मलेन दैमारिखौ बेमार फाहामनो लानानै फैदोंमोन। बेनिखायनो सावगारियाव नुनाय सुबुंखौ सोरबाफोर नुसनबायदोंबा 6000-1642462 आरो गुबुन मोनसेबाव 9394954420 मबाइल नाम्बारनि गेजेरजों फोरमायहरनो खावलायदों नखरनि सुबुङा। नैथि खौराङाव दङ गोब्राब बेरामजों नाख्रेबजानाय सोनाब कार्बि आंलंनि गागि खौरांगिरि बैथालांस' प्रेस क्लाबनि लेङाइ आफादगिरि बिदासिं सेना बिथाङा रांनि आंखालाव मोजां फाहामथाय लानो हायाखै। बेनिखायनो खौरांगिरि बिथांनि मोजां फाहामथायनि थाखाय रायजो राजा आरो सरकारनिफ्राय राङारि अनसुंथाइ हास्थायदों। राङारि अनसुंथाइखौ एकाउन्ट नाम्बारनि गेजेरजों हरनो हागोन। एकाउन्ट नाम्बार 118605955188 आइबिसि कड SBIN 0007229 आरो 9476972577 मबाइल नाम्बारनि गेजेरजों गुगोल पे खालामनानैबो हरनो हागोन। थामथि खौराङाव दङ हादोरारि आदार रैखाथि आयेननि सिङाव 45 नं बेरगाव समस्तियाव गोदानै 1729 गां रेशन कार्ड राननानै होदों। बेरगाव कलागुरु बिष्णु राभा माल्टि कमप्लेक्सआव खुंनाय रेशन कार्ड राननाय हाबाफारियाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि, EM दावबायसा बर', MCLA बबेन्द्र बर' आरो बेरगाव महकुमा बेंगिरि रिंखां मोसाहारियाबो बाहागो लादों। ब्रैथि खौराङाव दङ चिरां जिल्ला आइ फवालि लावखार ओंखाम जाग्रा कमिटिनि खौरां मेल। मैया आइ फवालि लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव हारिमु मोनाबिलि जानो गोनांखौ दोनथ'बाय होनना फोसावहरो कमिटिनि आफादगिरि बगला नार्जारिया। बेराफारसे लावखार ओंखाम जाग्रा थावनिया सोलिबाय थागोन, जेराव एक्सप', गराय दाब्रायनाय, ट्रेन गाखोनाय बायदि बायदिफोरा थागोन। बेनिखायनो फैनानै गोजोननाय लाफैनो हागोन होननाबो फोरमायहरबावदों आइ फवालि लावखार ओंखाम जाग्रा कमिटिनिफ्राय। बाथि खौराङाव दङ खैराबारियाव मेथाइ रोजाबगिरि कनकलाल स्वर्गियारिनि 9थि थैनाय सान फालिदों। कनकलाल स्वर्गियारि ट्रास्टनि बानजायनायाव खैराबारि महिरं बावथिनासालियाव मेथाइ रोजाबगिरि देंखोगिरि कनकलाल स्वर्गियारिनि 9थि थैनाय सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै गथ'फोरनि सावगारि आखिनाय आरो मेथाइ खननाय बादायनाय हाबाफारि खुंदों। बे हाबाफारियाव गलायगाव समस्तिनि आसाम आयेन आफादनि सोद्रोमा दुर्गादास बर', कनकलाल स्वर्गियारि ट्रास्टनि आफादगिरि अनजालि दैमारि, बारग' EM लोमस्राव दैमारि बिथांमोना बाहागो लायो। द'थि खौराङाव दङ गसाइगाव प्रेस क्लाबाव उलामा काउन्सिल अफ बिटिआरनि खौरां मेल। फैगौ गोदान बोसोर 2025 जानुवारि दाननि 11 आरो 12 सानखालि साननैनि हाबाफारिजों गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बावरागुरि मान्दारपारायाव उलामा काउन्सिल अफ बिटिआरआ माद्रासा फरायसालिनि फरायसाफोरखौ लानानै माखासे बिथिङाव बादायलायनाय खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों। बेखौ लानानैनो मैया गसाइगाव प्रेस क्लाबाव उलामा काउन्सिल अफ बिटिआरआ मोनसे खौरां मेल खुंफुंदों आरो बे हाबाफारियाव बिटिआर ओनसोलनि सिङाव थानाय गासैबो माद्रासा फरायसालिनि फरायसाफोरखौ बाहागो लाफैनो थाखाय खौरां मेलनि गेजेरजों खावलायहरदों। स्निथि खौराङाव दङ गावबा गावनि दोलोखौ गोख्रों खालामनायाव गासैबो दोलोखौनो साखाफारा जानायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो मसलपुर जिल्ला कमिटि UPPLआबो गावसोरनि सेलफोरनि गोजाम आफादखौ सिफायनानै 2024 निफ्राय 2027 बोसोरनि थाखाय गोदान मावफुं आफाद दाफुंनानै लादों। मसलपुर जिल्ला कमिटि UPPL दोलोनि मोनफ्रोमबो सेलनि गोदानै दाफुंजानाय मावफुं आफादा दोलोनि नेमखान्थि बादियै मैया समायखिरा लायो। बे समायखिरा फोरबोखौ मसलपुरनि कालचारेल कमप्लेक्सआव खुंफुंनाय जायो। मैयानि समायखिरा लानाय फोरबोआव लाइमोन गांखं, आइजो गांखं, माइनरिटि सेल, OBC सेल आरो फार्मार्स सेलनि थाखाय बिबानगिरि सायख'नाय जायो। लाइमोन गांखंनि आफादगिरि महरै बिन'द राजा बर', गाहाय नेहाथारि महरै माधब स्वर्गियारि बिथांमोना समायखिरा लायो। आइजो गांखंनि आफादगिरि महरै जानकि ब्रह्म, गाहाय नेहाथारि महरै नमिता स्वर्गियारि बिथांमोना समायखिरा लायो। OBC सेलनि आफादगिरि महरै लेकनाथ
गुरागाय गाहाय नेहाथारि महरै कंकन राजबंशी, माइनरिटि सेलनि आफादगिरि महरै सिल्टुन हक, गाहाय नेहाथारि महरै आब्दुल हामिद आरो फार्मार्स सेलनि आफादगिरि महरै बिस्तिराम बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि महरै लकी बर' बिथांमोना समायखिरा लायो। बे हाबाफारिखौ जिल्ला कमिटि इउपिपिएलआ मिरु इउपिपिएलनि सिडब्लिउसि आरो बिटिसिनि सिएसबिनि मासिगिरि डक्टर दीपक बसुमतारी, सिएससि एबाव नारायण फाथक, 23 नं दिहिरा बियाबनि टिसिएलसिसिनि मासिगिरि उदय ब्रह्म बिथांमोननि आलासि महरै नुजाथिनायाव समायखिरा लानाय हाबाफारिया जानानै थाङो। गोदान बिबान मोननाय मावथिफोरा दानिफ्रायनो 2025 बिसायख'थिनि थाखाय जानजि खाफ्राबाय होनना फोरमायथियो। 8 थि खौराङाव दङ। बरमा दख'रा एबसुआ 2025-26 मायथाइनि थाखाय गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दानानै लाफिनबाय। आफादगिरि महरै साइमल बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि महरै महन्त बर'खौ 2 बोसोरनि थाखाय गोदानै बिबान गथायनाय जाबाय। 9 थि खौराङाव दङ। क'क्राझार जिल्ला सिमन्त चेतना मन्च पुर्वतरनि बानजायनायाव क'क्राझारनि पाटगावआव गुबुन गुबुन गेलेनाय बादायलायनाया साननैनि हाबाफारिजों जागायजेनबाय। सिमा ओनसोलाव थानाय लाइमोनफोरखौ सोलोंथाइजों लोगोसे गेलेनाय बिथिङावबो समान जौगालांहोनो थांखिजों सिमन्त चेतना मन्च पुर्वतरनि बानजायनायाव गुबुन गुबुन बोसोराव खुंबोनाय बायदिनो देग्लाय बोसोरावबो क'क्राझार जिल्ला सिमन्त चेतना मन्च पुर्वतरनि बानजायनायाव क'क्राझारनि पाटगाव गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारिजों गुबुन गुबुन गेलेनाय बादायलायनाया मैयानिफ्राय खुंफुंजाबाय। मैयानि गिबि सानाव फुंबिलियाव फिरफिला बिरहोनाय आरो आलारि बाथि फोजोंनाय बायदिनिफ्राय हाबाफारिया जागायजेनो आरो मैयानि बे हाबाफारियाव क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि मासान्दा पार्टिनजों लोगोसे बारग' मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारि आरो ओनसोलनि गोबां समाज सिबियारि बिथांमोनाबो बाहागो लायो। बेबादिनो मैया हौवासा आरो हिन्जावसाफोरनि 100 मिटार, 400 मिटार खारनाय, गोजौ आरो गोलाव बारनाय बायदि बायदि गेलेनाय बादायलायनाया जानानै थाङो।